Hello friends, बरायबाय फिन खनसेबाव बड' जब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव पेन कार्ड एबा पान कार्ड नोंथांमोननि 2.0 आव स्टेटासा बोरै नायो जाय नोंथांमोना लिंक खालामबाय एबा आपडेट खालामबाय मानो होनोब्ला नोंथांमोना मैयासो मोनसे लाइभ प्रुफ भिडिअ होदोंमोन जे आपडेट खालामना दिन्थिनाय दा बे लिंकआ जादोंना जायाखै एबा एक्टिभ जादोंना जायाखै आं नोंथांमोननो दायो लाइभ प्रुफ दिन्थिगासिनो दङ स्टेटास बोरै नायो बेनो भिडिअ नोंथांमोननि स्टेटासा बोरै नायनांगौ QR क'डआ फैगोन ना फैया नेक्स्ट लेभेलाव बिनि सायाव गुवारै भिडिअ खालामदों जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो बर' रावजों लेटेस्ट आपडेट मोननो हागोन दा फार्स्टआवनो रिक्वेस्ट खालामदों भिडिअखौ नायग्रोजोब अब्लासो नोंथाङा बुजिगोन नङाबा आन्दायगोन दा जोङो मैया बे नैबे पेजआव फैनानै जोङो मा खालामदोंमोन बेनो जाबाय आपडेट खालामदोंमोन बेखायनो फार्स्टआव नोंनि पान कार्ड नाम्बारखौ होदोंमोन अके आधार कार्ड नाम्बारखौ होदोंमोन आरो बार्थडे जोङो सेलेक्ट खालामदोंमोन बेयाव डाइरेक्ट नोंथांमोना दानासो मान्थासो ओंखारगोन जानुवारि होननानै अके डेट ओंखारा देन इयारखौ डाइरेक्ट बेयाव नोंथांमोना लिरना होदो 1990 एबा 2005 होननानै जि दङ नोंनि सायाव थाबाय स' बिनिफ्राय एसे गायाव फैनानै एग्जाम्पल जोङो मान्थखौ सेलेक्ट खालामग्रोनोसै दा जानुवारि डाइरेक्ट क्लिक खालामबाय जों देन बिनिफ्राय नैबे मोनसे बक्स दङ बे बक्सआव नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगोन आइ एम नट ए रबटआव क्लिक खालामबावनांगोन बिनिफ्राय साबमिट होनाय लोगो लोगो नोंथांमोना आपडेट खालामनाय प्रसेसआव थांदोंमोन बिनि सायाव भिडिअ दङ डिसक्रिपसनाव नोंथांमोना चेक खालाम मानोना मैया भिडिअ होखादोंमोन दा बे भिडिअ खालामनायाव मैया खालामनायनि लिंकआ जाबाय अके स' एक्टिभ जाबाय आरो बे एक्टिभ जानायखौ जों माबोरै स्टेटास नायगोन नै बेबायदि मोनगोन जुदि स्टेटासा अके जायोबा बेबायदि ओंखारगोन नोंथांमोननि डिटेल्स ओंखारगोन भेरिफिकेसनाबो कारेक्ट जाबाय नै बेनिफ्राय पेन स्टेटासाबो एक्सेप्ट जाबाय गासैबो बेबायदि एक्सेप्ट जानायखौ जोङो नायनो हायो आरो दा बेखौनो बोरै नायनांगौ आं नोंथांमोनजों शेयार खालामगासिनो दङ आरो जेब्ला नोङो एक्टिभ जागोन ना अब्ला माबायदि मेसेज फैगोन नोंनि मेल आइडियाव जों बेखौबो नोंथांमोनजों लाना फैदों स' बेखायनो बेखौ नोंथांमोना नायनो हागोन प्लास आधार कार्डजों पेन कार्डजोंबो लिंक जाफाखाबाय नोंथांमोना देन गो टु हम पेजाव थाङोबा नोंथांमोना हम पेजाव थांनांगोन आरो QR क'ड गोनांफ्रा बेखौ नांखाया जायफ्रानोखि सिगां दंखायोमोन आरो जायफ्रा QR क'ड नोंथांमोना दंखायो खालामलायनांगौनि गोनांथि गैया खोन्थाखाबाय देन QR क'ड गैयाबा सिगांनि फुराना पान कार्डआ नोंथांमोना खालामनांगौ मानो होनोबा QR क'ड खालामनायनि गुबै जाहोना जाबाय जोंहा सिकिउरिटिया बारा जाबाय माने जोंहा सिकिउर जाबाय आरो माने पान कार्डआ गोबांथार जोंहा पार्मानेन्ट एकाउन्ट नाम्बारनि थाखाय नांगौ नालाय बेखौ स' बेखायनो जों QR क'ड गोनांखौ लानाया जोबोर मोजां बेखायनो आपग्रेड खालामनानै लायोबा नोंथांमोना जेरावबो फिउचार लेभेलाव मोजां चान्सआ दङ आरो मानो होनोबा नोंखौ इजियावनो एक्सेप्ट खालामगोन अफिस लेभेलाव दा जेब्ला एक्टिभ जायोना अब्लाथाय बेबायदि मेलाव नोंनाव मेसेज फैगोन अके मेलाव बेबायदि मेसेज फैगोन नोंथांना माने डाटाया हेज बिन प्रसेस नोंथांमोना माने साक्सेस जाबाय आरो अके देन नोंथांमोना स्टेटासखौ नायनो हासिगोन आरो पान कार्ड नोंथांमोना गोदान 2.0 खौ नैबे लिंकनिफ्रायनो डाउनलड खालामनानै लानो हागोन आरो डाउनलड खालामनाय भिडिअखौ आं नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ खालामना दिन्थिगोन माबोरै डाउनलड खालामना लानो हायो एबा पस्ट अफिसाव बोरै फैयो दा जों बेखौ मोनथिग्रोबाय दानिया जों इनकाम टेक्स नोंथांमोना बे साइटआव फैनानै नायनो हागोन एबा डाइरेक्ट लिरबानो जाबाय बेबायदि इनकाम टेक्स इन्डिया होननानै अब्ला मोनसे अपसन मोनगोन बिदि लिरोबा बेनो जाबाय इनकाम टेक्सआ बेयाव क्लिक खालामदो दा जों बे इनकाम टेक्सआव क्लिक खालामनांगोन अके अब्लानो जों नेक्स्ट पेजाव थांनांगोन स्टेटास नायनायाव आरो दा जों क्लिक खालामबाय ना आरो खालामनाय लोगो लोगो पेजआ बेबायदि अपेन जागोन बेयाव गोबांथार माखासे लिंक्स दङ बे लिंकआव जोङो गुबुन गुबुन स्टेटास नायनो हायो आधार लिंकबो खालामनो हायो एबा पेन कार्डजों आधारजों लिंक खालामनो हायो दा जोंना खामानिया जाबाय स्टेटास नायनाय ना दा आं दहाय खोन्थानाया लिंक जानाया बेखौ जों नायनोबा मोनसे अपसन दङ जों स्टेटासआव थांनांगोन थ' बे अपसना नोंथांमोना मोजां नाय गोजौआव दङ बेनो जाबाय भेरिफाइ फान स्टेटास होननाय मोनसे अपसन दङ अके भेरिफाइ फान स्टेटास होननाय बेयाव जोङो क्लिक खालामनांगोन आरो बेयाव क्लिक खालामबानो नोंनि एक्टिभ जानायखौ जों नायनो हागोन दा पेजआ लडिं जागासिनो दङ दा फाइनालि जाबाय 1 2 3 दङ नोंथांमोना दा बेनिफ्राय जों मोनदों जोङो पान कार्ड नाम्बारा जों बेखौ बेयाव एन्टार खालामनांगोन लिरना होदो अके नोंनि नामखौ जेरै दं लिरना होबावदो बेनिफ्राय बार्थडेखौ जों फिन खनसेबाव बे केलेन्डाराव थुबानो सेलेक्ट खालामनो हागोन आरो मबाइल नाम्बारा जायखौ होदोंमोन आपडेट खालामनायाव बेखौ होनानै जोङो नायनो हागोन दा जोङो केलेन्डाराव थुनाय लोगो लोगो बेबायदि ओंखारगोन बेनिफ्राय मोनसे बाथ्रा डेटआ गोरोबाबा बे डिसेम्बर 2024 आव क्लिक खालामना हो आरो खालामनाय लोगो लोगो बेयाव नोंनि बार्थडे इयार ओंखारबाय नै आरो गैयाबा मोनसे टिर अपसन दङ ना बेयाव नोंथांमोना क्लिक खालामनाय लोगो लोगो बेयाव थुनाय लोगो लोगो बेयो चेन्ज जागोन दा जों क्लिक खालामबाय आरो ओंखारबाय नै नोंथांमोना 1992-93 माब्ला जोनोम जादोंमोन बेखौ सेलेक्ट खालामना लाबानो जाबाय दा जों एग्जाम्पल मोनसे सेलेक्ट खालामना दिन्थिनोसै एन्ड बेनिफ्राय नोंथांमोनाबो गाव गावनिखौ होना लादो जोबोर इजियावनो खालामनो हायो बेनिफ्राय मान्थखौ थुदो आरो मान्थखौ थुनाय लोगो लोगो डेट ओंखारगोन डेटखौबो थुदो स' बेनिफ्राय नोंनि फन नाम्बारखौ एक्टिभखौ होदो स' दानिया जोङो फिल खालामनानै कन्टिनिउ अपसन दङ ना बेयाव जों क्लिक खालामनांगौ आरो खालामनाय लोगो लोगो नेक्स्ट पेजाव फैनो हागोन बेनो जाबाय OTP जाय फन नाम्बारखौ होदोंमोन बेयाव OTP थांगोन गासै 15 मिनिट्स टाइम लायो बेखौ नोंथांमोना फिल खालामना होदो आरो फिल खालामनाय लोगो लोगो जोंनि स्टेटासखौ जों बेयाव नुनो हागोन आरो दा बेयाव आं OTP खौ फिल खालामबाय स' दानिया भेलिडेट दङ जों बेयाव क्लिक खालामनांगोन OTP खौ होनानै भेलिडेट खालामनाय लोगो लोगो रिजाल्टआ फैसिगोन दा रिजाल्टआ फैबाय नै बेनो जाबाय भेरिफाइ पेन स्टेटासआ गासिबो एक्टिभ जाबाय
नोंथांमोननि आधार कार्डजों एबा पान कार्डजों आरो सिगांनिजों अके डेट मिन्स नोंथांमोना 2.0 साक्सेस जाबाय आरो दा जोबोर इजि प्रसेस नोंथांमोना भिडिअ नाय जायफ्रा बुजिदों कमेन्ट्स खालामदो डेट मिन्स मा 2.0 आ गोदान आपग्रेड फैदों पेन कार्ड फुरानाखौहाय आरो जायफ्रानोखि सिगांनि QR कड दंखायो नोंथांमोना नांलाया गोदानखा आरो जायफ्रा सिगांनि आंना एक्चुअली गैयामोन दा आं बेयाव खालामबाय बेनिफ्राय आं नेक्स्ट लेभेलाव माबोरै डाउनलड खालामनांगौ बिनि सायाव भिडिअ खालामगोन नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव मोनगोन आरो दा बेनो भिडिअखौ हानायसेबां शेयार खालाम जाहाथे स्टेटासखौ जों माबोरै नायनो हायो